न' सिङाव सिरि जिरायना दं आरोना फाग्लिया माथोबो होआ श्रुति नों माथो गाबदोंसो मा जादों हा जेबो जायाखै लोगो ओरैनोसो माबा माबि सानगासिनो आं मिथिगो नों मा सानदों आरे मानो गाबदों गाबनो नांला सिरि थादो आं मिथिगौ नोंनि दुखुखौ जायखौ हास्थायब्लाबो मोना पाप्पि गोसोआ बिखौसो सानफ्लांबाय थायो जाबायदे श्रुति गाबनो नांला बादो बेफोरखौ मा मोनो मोजां मोना गोसोथो नालाय रावखौबो गोसोखांना लाब गैया बेबायदि मोजां मोनना दुखु दाहासो सहायनो गोनां जायो आंथ' बाखायो बिनिखायनो ओरैनोब्लाबो दानि जुगाव मोजां मोननाय गोथार सानस्रिखौ टाइम पाससो खालामो सेंग्राफ्रा बिनिखायनो आं बाखायोसो आं दा मा खालामनो जेबो खालामनाङा थौदो बैथिं बेरायहैनो थांसै बारा साननो नांला थौदो थौ औ हा बहाथो थानो ओंखारलायखो दसे बेरायनो थांनि र' आयं श्रुतियाबो न' सिङाव थानानै गोसोफोरखौ गाज्रि खालामबाय थायो बेनिखायनो दसे बै दैमाथिं थांना फैनि दे थाब फै जागोन दे आफा नाथाय मानो आइ आं दि नोंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोलावबाय नों आंनि खोथाखौनो लानो हाया नामा दिनै नों मा थानायमोनबा बेसे खुसि जागौमोन आफा आं नोंनि खोथाखौ मानिनो हाया होनना बुङाखै आंबो मिथिगौ आफा नों आंखौ जोबोद खस्थ'यै फेदेरदों आंखौबो एसे साननो सम हो आफा जेबो सानो गोनांथि गैया आइ मोजां सेंग्रा आं बेजोंनो रायलायखाबाय आं बेखौ मोजां नङा होनना बुङाखै आफा जिउ जोबजासिम गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ गारना सोरबा सिनाय मोनै न'खराव थांना जिउ जोबजासे थानांगोन बेखौ आंबो एसे साननांगोन ना आफा दे जागोन नोंबो एसे मोजाङैनो सान जेब्ला समा जागोन होमब्लानो खालामना होनोसै नोंसोरनि जुलिखौ जागोन दे आफा नोंनि साननाय बायदियैनो आदा अ फंबाय फैदों फै जिरायफै आदायालाय माखौ एसां सानहाबखो जेबो नङालै फंबाय आदा आं नोंनि गासै खोथाखौनो मिथिजोबखायो बाजि गैयिनिफ्राय आं नोंनि गासै सुखु दुखुखौनो मिथिजोबखायो माबाफोर जादोंबा खोन्था आदा आं दंना नैबे फंबाय थासान्दियाव माखौ सिन्था खालामदोलै आदा आरे माब्ला खामानियाव फैगोन नोंनि फंबाया नोंनि खामानियाव बिदि नङालै फंबाय आं फिसाजोनि खोथाखौ सानैनो दुखु जादोंमोन ए आदा फिसाजोआलाय मा दिनै दं गाबोन गैया सम फैब्ला गावनो गाव ओंखारलांगोन बेखौनो साननानै मा दुखु खालामनो गोनां जाखो जाबायलै आदा जाबाय दुखु खालामनांला औ फंबाय थेवबोदि आंनि गोसोआ मानोबा सुखुआ गोजोना मोनगासिनो मानोथाय जाबायलै आदा बारा साननांला गासिबो थिग जाजोबगोन आंबो बै दखानावसो फैदोंमोनलै आदा आदाखौसो खेबसे खबर लानो होननानै फैबाय आं दे आदा थांसै आं ए थांनोसैबो औ साहाबो लोंनाय जायाखिसै
नांथ'ला आदा थाथ'दो दे होनब्लालाय 가시부 더가슐리 가시부 난파고 자술리 더가슐리 샬리프라 배무사문나이 사문들러나이 가시부 목하이 가시부 나독주 ओइ जोमै मा हारसिं हारसिं बखिलागासिनो जाम्बाफोर बायदि माइसान हा अ जेबो नङा नाग्रा सुटिखौसो गोसोखांनानै माबा माबि सानलाबायबाय दं आं जेरावबो थानो सुखुला जाबाय आं बेनि थाखायनो दाथ' आंनि न'नि मानसिफोराबो आंखौ फाग्ला जाबाय होननानै न'निफ्राय होखारगासिनो आं मा खालामनो नोंनो बुंनाय नाग्रा ओइ आं दंना आंलाय माब्ला नोंनि खामानि फैगोन मालाया जि बुङो बुंथो आं दं बिदि नङा नाग्रा गोरोन्थिया आंनिनो बेखौ आंबो मिथिगौ थेवबो आं बिनियाव हाजासे निमाहा बिसेयावबो बे आंखौ निमाहा होआसै ओइ बाल बायलां इदि गाबला गुबलाखो सिरथा नों मिथिखाया नामा सिख्लाफोरा बुजिखाया बेखौलाय मा नोम्फा खर'नि एक्सखौलाय मानो मेसेज हरनांगौ देलाय नोंखौ सिगांनो बुंखादोंमोन आं दा मोनबाय नाग्रा अब्ला आं दा मा खालामनांगौ नाग्रा नोंनो माबा मोनसे खालामदों ना आं गोबां दुखुआव दंलै नाग्रा आं गोबां दुखु जाबायलै नाग्रा ओइ नाग्रा नोंनो आंनि जोबथा लामा दिहुन नाग्रा नोंनो माबा मोनसे खालामदों ना प्लिज खोनासं लंपेन्टखौ फारसे थिखो ओमफ्राय आखायाव बियार बथल गंसे लानानै हर गेजेराव लामा लामा थाबायना श्रुति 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 होनना गाख्र' होमबाना माथिं मोननोबो हानाय माइसान र' दसे साननि ओइ ओरै फै श्रुतिया दा बहा दं मिथिया मबाइला हरलाय नोंनिया मबाइला गैया मा देख्रुबबाय आं दाखालि रागा जोंना मोजां जोबोर मोजां आं दा होमबा मा खालामनांगौ देलाय नाम्बारा गोसोआव दं नामा गैया एक्सना गोसोआव दं औ हैया बिनाथ' थाखागोन गावनि मोजां मोननायनि नाम्बारखौनो गोसोआव थायाबालाय बोरै जानो होद हालालै आं मिथिखादोंमोन आं नों जेबो खालामनो हाया फैनाया मोजां जासिगोन खोमा फैथां नोंखौलाय सोर हमथानो गोरोन्थिखौ गावनो फार्स्टआव मावना लाना दासो मोनदों बे एक्सखौलाय मा खर'निथ' मेसेज खालामनो लागा देलाय मेसेजाथ' बापावै बुंनो नाङा बेसे गोदै गोदै सना बेबि मा खबर मा खालामदों बिदि गेलेनायबा आंबो फोथायगौमोन बिदियाव नोंखौ सोर फोथायनो देलाय आं मोजां मोनासैलै नोंनि मोजां आखलखौ
दा आं मा खालामनांगौ देलाय जाम्बानो टुट माइसान आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय नाग्रा हिन्जाव सानै लाग्राफोरा बिदिनो मोनो श्रुति आं नोंखौ मोजां मोननाया नंखाय नङा श्रुति नोंनि अनगा आं थांना थानो हानाय नङा श्रुति श्रुति आं हानाय नङा श्रुति श्रुति नाग्रा जागोनथ' आं श्रुतिखौ बावनो हानाय नङा आं बेखौनो गोसोखांबाय सानबाय थानांला गाबोन फुङाव रायलायगोन हाया दे नों बावनो हाया आं नोंखौल' गोसोखाङो आं बेखौल' गोसोखांबाय थायो नाग्रा दे हाया थु न'आव थांसै जेबो सिन्था खालामनाङा बे नोंनिखा श्रुति बहाबा थांनो नागिरदों नामा औ नाग्रा आं एसे टाउनाव थांना फैनि र' हारसिंसो माथो जोमैयालाय आं मिथिया हा मिथिया गावनि बिएफखौनो बहा दं बहा गैया मिथियाबा बोरै जानो देसं श्रुति माने नों मा बुंनो सानदों आं जुदि बुङो जोमैया नोंखौ मोनैनि थाखाय जौ फाग्ला जानानै दङ नों फोथायगोन जुदि आं बुङो जोमैया नोंखौ मोनैनि थाखाय थैनायनि लामा नागिरदों नों फोथायगोन मा श्रुति नोंनि खुगायाव राव गैला नामा आं बिनि खोथा रायलायनो जेबो गोसो गैया नाग्रा नों बिनिफ्राय थांनो हासिगोन आंथ' थांखागोननो नाथाय फंसे खोथा गोसोआव लाखि श्रुति जोमैया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो बिनि अननाय मोजां मोननाया नंखाय जानो हाया नों एसे साननानै नाय नोंनि थाखाय बियो सान हर गाबबाय थायो जाय मानसिया जौ लोंग्राखौ नायनो मोजां मोना बे मानसिया दिनै जौ लोंनानै फाग्ला बायदि जानानै दं नोंनि थाखाय एसे मोजाङै साननानै नायदो श्रुति थाथ'दो आं थांसै